निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019 देलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ स्पष्ट जानाया मोजां बे 125 एमेन्डमेन्ट बिला सोरबा प्रमद बर'नि नङा सोरबा कास्टम बसुमतारिनि नङा सोरबा हाग्रामानि नङा हा बियो सोरबा बिपिएफनिबो नङा इउपिपिएलनिबो नङा बेयो जाहैबाय जोंनि समग्र बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हारि हारिसाफोरनि मोजांनि थाखायसो आरो निफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन बिटिसिआव गभर्नमेन्टआ 2019 देलाय नोंसोर बुंलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019 आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिला 2012 आव कार्बि आंलंआव इउपिएडिएस होननाय आरो डिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019 आव बे मुभ जादों आरो 2019 आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटीयाव थिनहरदों बाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला बिटिसिआ मोजां नि सायावहाय रिप्लाइ होननानै फैबाय आङो पार्लामेन्टआव कुइसन राइज खालामनो थाखाय साथाम साब्रै एमपिनि दरखार जाया हा 125 एमेन्डमेन्ट बिलनि दारैहाय ग्रासरुट डेम'क्रेसि होनदों जेरैहाय बिसिडिसि मिउनिसिपाल बर्ड बेफोरावबो बिसायख'थिनि राहा खालामनो नागिरनाय जादों 125 एमेन्डमेन्ट बिलनि दारै आर्टिकोल 280 दफाखौ सोदांनानै बाहाय जोंनि काउन्सिल लेभेलावबो डाइरेक्ट फान्डिं खालामनो नागिरनाय जादों आरोखि आरो बिदिनो एन्टि डिफेक्शन ल' जाय बुस्थुआ जोंनि बिटिसिआव गैयामोन एन्टि डिफेक्शन ल'आ बेखौबो बै एमेन्डमेन्टनि दारैहाय खालामनानै लाबोनो नागिरनाय जादों आरो मोनसे माबाबाव बे 125 एमेन्डमेन्ट बिलनि दारैनो आरोखि जोंनि समस्थिखौबो दाफामफिननानै बाहाय माने बुरजा फेहेरनो नागिरनाय जादों आरोखि बेफोरो गासिबो बाथ्राखौ नोंथांमोनहाबो मिथिखागौ मिथिनानै बिथाङाबो बुंदों जे माने बिराद मोजां जागोन मागोन होनदों खिन्थु मोजां जागोनब्ला नोंथांमोनहाबो बै बाथ्रानि सायाव गुरुत्व होनांगौमोन नाथाय दिनैसिमबो सरकारखौ नारसिननाय बा बिनि सोमोन्दै फंसे बाथ्रा रायलायनाय बेखौ नुनो मोननाय जायाखै बेखायनो आं खावलायदों आरो बुंदों कास्टम बसुमतारि बिथांखौ नोंथाङा जुदि मिथिखानानै बुंदों ना मिथियाल'सैनो बुंदों बेखौ आङो जेबो बुंनो थांला दिनै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि इलेक्शननि बाथ्राखौ बिसायख'थि खुंनायनि बाथ्राखौ लानानै बुंदों नोंथाङा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाबो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलाबो जोंनि बिटिसिनि बायदिनो स्टेट इलेक्शन कमिशनारनि आन्डारावहाय बिसायख'थिया जायो बेखौ नोंथाङा मिथिखानानै बुंदों ना थगायनानै बुंखो जुदि थगायनानै बुंबायबा बे गोरोन्थि जाबाय आरोखि आरो मोनसे खोथाखौ स्पष्ट जानाया मोजां बे 125 एमेन्डमेन्ट बिला सोरबा प्रमद बर'नि नङा सोरबा कास्टम बसुमतारिनि नङा सोरबा हाग्रामानि नङा बियो सोरबा बिपिएफनिबो नङा इउपिपिएलनिबो नङा बेयो जाहैबाय जोंनि समग्र बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय साफ्रोमबो हारि हारिसाफोरनि मोजांनि थाखायसो आरोखि बे 125 एमेन्डमेन्ट बिला बेखौ नोङो जानला मोनला बाथ्रा फौसलिया बाथ्रा बुंलाबायनानै जेबो लाब जानाय नङा नोंथांमोनहा जुदि बैखौबो जाजानो लुबैदोंबा प्रेसार हो सरकारखौ बिदिसो जानांगोन आरोखि दिनै सुक्तिखारि बिटिआर सुक्तिखारि बिदा फंबायफोरा दिनै बेसेबां बै बिला जानांगौनि थाखायनो दिनैहाय बेसेबां नारसिनदों बेसेबां खुद्रिसारनाय दिन्थिदों बेखौ नोंथांमोनहाबो मिथिनाया मोजां आरोखि दिनै नोंथाङा कास्टम बसुमतारि बिथाङा बै बाथ्राखौ बुंनायनि सिगां मोनसे खोथासो बुंनो नागिरदों लाइमोनफोरनो 2 लाख रां होनो होननानै बुंनानै बेहाय जाख्ल'नाय खालामनानै बेखौ नोङो जाख्ल'नानै
फरेन बेरायहैनाय माब्रै बेरायहैखो बिनि फिननायखौसो होग्रोनो आं खावलायदों नोंथांखौ। आरो नोंथांखौ आरो मोनसे कुइसनसो खालामबावगोन आं। बे जोंहा जोंनि बिटिसि ओनसोलावहाय टप 10 मेट्रिक पास जानायफोरनो पिअ पास जानायफोरनो नोंथांमोनहा 3 लाख रांखौ मानो दासिमबो होदिया बेखौसो नोंथाङा फिननाय होग्रो दिनैनि थारिखआव। आरो खोनानो मोन्दों बाथ्राया जुदि सैथोब्ला बिराद गोरोन्थि जाबाय आरोखि नोंथांमोनहा फोसावदों दाख्लै बिदिनो नेट पास जानाय 10 पास जानाय एडमिसननि थाखाय नोंथांमोनहा 5 लाख रां हैदों होननानै फोसावदों। खिन्थु जाय फरायसाफ्रा मोन्दों बिथांमोननिफ्राय जों खबर लानानै मिथिबाय जाखिनि फोसावदों रांखौ बेखिनि रां जोङो मोनाखै होननानै बुंदों। जुदि मोनाखैब्लाथ' बे बिराद गोरोन्थि जाबायना। बेफोर बाथ्राखौसो डिसकासन खालाम। नोंथाङा बै 125 एमेन्डमेन्टनि सायावहाय जानला मोनला बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ।